खुलुमबाय, आं प्रिया नार्जारी। गिबियावनो नोंथांमोन गासिखौबो आंनि नार्जारी निउज आपडेट चेनेलाव बरायहरग्रोनाय थाबाय। रादाब नायनो मोजां मोनग्रा नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे खौरां लानानै फैबावलायबाय। फैदो दानिया खौरांखौ जोबजासिम नायलांदो। दासान्दि बंग लैथोआव साइक्ल'न दाना सोमजिनायखौ नुनो मोन्दों। लैथो सेरनि ओनसोलाव थानाय उरिष्यानि गोबां जिल्लाफोरनि खमैबो 10 लाखनि बांसिन थागिबि सुबुंफोरा लैथोनिफ्राय सोमजिबोनाय साइक्ल'न देना एबा गिदिं खननाय बारजों खहा खालामजानायाव फैगासिनो दङ। मिथिनो हानाय बादिब्ला 25 अक्ट'बरहालागै बे साइक्ल'न देना गिदिं खननाय बारा सोमजिगोन होननानै मिथिनो मोननाय जादों। जायनि जाहोनाव सोनाब बेंगलनि गासै सा 1,10,000 सुबुंफोरा गावसोरनि थाग्रा ओनसोलनिफ्राय गावसोरनि थाग्रा ओनसोलखौ गारनानै गुबुन जायगासिम खारलांनो गोनां जादों। बोथोर बिगियान बिफाना मिथिहोनाय बादिब्ला साइक्ल'न देनाखौ 420 किल'मिटार खोला-सानजा आरो 120 मिटार घन्टा गोख्रैथिजों बारहुंखा बारनायनि सन्देह खालामदों। फैगौ नबेम्बर दाननि 13 खालाराव 31 नं सिडली बियाबनि जानो गोनां उफ्रा बिसायख'थिनि थाखाय एनडिए एबा इउपिपिएल दोलोनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मआ मैया गावनि नमिनेसनखौ गथायबाय। उफ्रा बिसायख'थिया जानो थाखाय आरो बारा सम गैलिया। बे बिजाथिलाइ एबा नमिनेसन गथायनाय हाबाफारियाव इउपिपिएल दोलोखौ मदद होनो गोबां रायजो-राजाफ्रा गाजा-गोमजायै बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। मैयानि बे बिजाथिलाइ गथायनाय हाबाफारियावनो सिएम प्रमद बर' बिथांजों लोगोसे एमपि रेनगोरा नार्जारी, एमपि जयन्त बसुमतारी, अशोक सिंखाल, इउपिपिएलनि गोबां दैदेनगिरिफोराबो बाहागो लादोंमोन। जायफोर बिथांमोना फ्लाइटजों दावबायो बिथांमोना सांग्रां जा। मानोना थांनाय गोबां सान सिगांनिफ्राय गोबां फ्लाइटफोराव बमा दोननायनि थगायनाय आरो बमा बेफ्रुहोनायनि हुमखि होनायखौ खौरां मोनबोबाय थादों। बेबादिनो फिन आरोबाव गासै गं 95 फ्लाइटफोराव बमानि हुमखि होदों। जेरै इन्डिग', एयार इन्डिया, वेस्टारा आरो अकाशा एयार गासै 95 फ्लाइटफोराव बमा होनायनि हुमखि होदों उदखारिफ्रा। बेजों लोगोसेनो थांनाय 10 साननिफ्राय 250नि बांसिन फ्लाइटफोरा बेफोर हुमखि होनायनि खैफोदाव गोहोम गोग्लैनानै दङ। गोहोम गोग्लैनाय फ्लाइटफोरा दिल्ली आरो हादोरनि गुबुन जायगाफोरनिफ्राय गुबुन गुबुन नखरारि आरो गेजेर हायुंआरि थावनिसिम सोलिगासिनो दङ। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला दासिम गासै गं 170नि बांसिन फ्लाइटफोरा बमा होजानायनि हुमखि मोन्दों आरो बांसिनानो ससियेल मिडियायाव ओंखारदों। मिथिनो मोनबावनाय बादिब्ला दिल्ली पुलिसआ दासिमाव गासै बमा होनो हुमखि होनाय गासै मोन 8 गसर थिसनदों। आरो पुलिसआ मिथिहोबावनाय बादिब्ला बमा होनो हुमखि होनाय खौरांफोरखौ एक्स एबा टुइटारनि गेजेरजों सिनायनो हायि पस्टनि गेजेरजों मोननाय जादों होननानै मिथिहोदों। गुवाहाटी मालिगावनिफ्राय गोमानानै दङ सासे 8 थाखोआव फरायनाय फरायसाया। मिथिनो हानाय बादिब्ला गोमानाय फरायसुलिखौ निवेदिता दास आरो बिथांखौ अम्बिकागिरि गेजेरारि फरायसालिनि 8 थाखोनि फरायसुलिमोन होननानै सिनायथिनो हादों। निवेदिता दासआ न'निफ्राय फरायसालियाव थांनो होननानै ओंखारबोदोंमोन, नाथाय फरायसालियाव फैबाय थानाय समावनो गुवाहाटी मालिगावनिफ्राय गोमादों होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। नखरनि सुबुंफोरा निवेदिता दासखौ नागिरनानै मोनाखै, जायनि जाहोनाव थानायाव गांसे एजाहार थिसनबाय होननानैबो मिथिनो मोनबावदों। जानो गोनां उफ्रा बिसायख'थिखौ लानानै इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारी बिथाङा खुगा बेखेवदों। बिथाङा फोरमायथिदों दि इउपिपिएल आरो बिपिएफ दोलोनि गेजेराव फ्रेन्डलि कन्टेस्ट जागोन होननानै बुंथिदों बिथां राजु नार्जारीआ। बेनि अनगायैबो सिडली बियाबा इउपिपिएल दोलोनिनो खामोन, जेराव थांनाय एमएलए बिसायख'थियावबो इउपिपिएलनि बिजाथि एबा एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथाङा गोबां भटनि फारागथिजों एनडिएनि बिजाथिया देरहासार जादों होननानै फोरमायथिदों बिथाङा। आरो बे खेबनि उफ्रा बिसायख'थियावबो गोबां भट मोननानै देरहासारनो हागोन होननानै गोख्रों रावजों फोरमायथिदों। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।